दे जा उदै बुंजासे जा देनायबायसै दसे उनाव तुनत्रानोबो आदार हैनोसै आं। आइ बिबारि जे बे थाख्ला दारियालाय मानो फैनायखो आरो आंखौ नागिरनानै? आइ बिबारि मा खालामदों? ए बोरमा गुनो फैदों नोङो आइ? मायो? फिथा जानो फैनाय रखम मोनदों नामा नोङो आइ? ओहो आं फिथा जानो फैयाखै। अब्लालाय मानोथो फैदों? आइ बिबारि आं नोंसा नोम्मादैखौ लायनो थांनो नागिरदों लाइमोन बिमाखौ। मा? औलै आइ औ आं हारसिं थाबाय थानो हाया। आइ बांबुलिखौ बेसेबा गोसोखांबाय थायो फाग्ला रखम जायो आङो। बेनिखायनो आङो नोंसा एक्स नोम्मादैखौ लायनोसै। मानोथ' फैनो बेलाय फैया दे। नोङो लायनो थांनानै जेबो लाब गैया फैया बियो। बै खेबसेबो लायनो थांदोंमोन माथो फैयासै। आइ बिबारि खिजानिबा एबारो नोम्मादैया फैयोआनो। थौनाय आइ आंजों थौफा आं माने जाबायसोमोन गामिखौ बावगारबायलै। खेबसेल' थांफेरदोंना आङो गोसोआव गैला। मोस्रोमालाय मोस्रोमा नों थाङाबाबो जेबो नङा दे मोस्रोमखौ लांनोसै आं। गैया मोस्रोमा। माला फैगोन? दानो फैथ'आ बियो। अब्लालाय थौना नोंनो आइ बिबारि आं बावगारबायलै आं अबावबा गोमागोन। थाङा आङो थांनो सोलाबा। टिल्लुआलाय टिल्लुआ? गैया टिल्लुआ लोमजादों थांनो हानाय नङा। ओइ साला जेथिंबो जदलै हा नोङो थांबा मा जायोखाय? आं थाङा आं थांनो गोसो गैया। आं थांबाथाय टिल्लुखौलाय सोर नायगोनखाय? आरो आंनि बोरमाखौ सोर नायगोन अमाखौ सोर नायगोन? से दसेल'लै दसे टाइमल' थांगोन आरो लायना फैगोन नोम्मादैखौ। थाङा आङो थेवब्लाबो थां नोङो। जागोन दे जागोन नोंसोर थाङाबाबो आङो सिनो हाखागोन। नोंसा बिबथैया मुर्ख नङा। फाथै फाननानै फुल टेंकि सोखादों गिदिंबाय थागोन। खुनु टेनसन नाय नोंसा नोम्मादैखौ दिनै नागिरबाबो लाबोथारगोन आं। आरो जुदि नोम्मादैया फैयाना आंनो बिसानाव थाबोगोन जाबाय सोलानियाव आंबो थाबोसिगोन बेयाव फैला। आयु बे थाख्ला दारिया फाग्लासो जाबाय नामा इयो? मोस्रोमखौ फन हरनि र'। आयु माथो रिसिभ खालामाखै? मोनाबोनायाव खामहरनि र'। मानसिफोरानो फन हराखै दहायबो हरदोंमोन आं हमाखै। मायबाफोरसो मावबाय दं नामा एबा? लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबि अनसुलि आइ गदायखौ नायनो होननानै बुंबाय थादोंमोन ना? आङो हगारबाय दे। गोबाव सम जाथारबायमोन हगारथाराखैमोन समफोराबो मिलायाना। नोंथांमोननियाव नटिफिकेसना थाङाबो जानो हानाय। सोरबा सोरबि नायनो होननानै नेबाय थानायफोरा नुवाखैबो जानो हानाय। माने नटिफिकेसना थाङाखैबो जानो हानाय आरोना गोबावथारबो जाबाय नालाय। बेनिखायनो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो। बिबारि आइ जेबो नङा नोंसोर थाङाबाबो जेबो नङा। आं आंनि जावायसोनि न'खौ दिनै नागिरबाबो दिहुनथारगोन। गोसोआव दङथ' आंनिया एसे। खेबसे फैखादोंमोनानो आङो एसेबाबो गोसोआव दङ आंनिया। मानसिफोरनाव सोङै थांगोन आं। नो टेनसन। आंखौ मुर्ख सानदों नामा नोंसोर? गारियाव टांकि फुल थाव सोना फैखादों फाथै फाननानै। जेबो टेनसनानो गैया जेसेबां जायगा गिदिङो गिदिंबाय था। आं दिनै लाइमोन बिमाखौ लाबोथारगोन। फैया होनबाबो बोनानैबाबो लाबोथारगोन। आरो जुदि बोबाबो फैया अब्लानिया आं थाबोगोन। जाबायसो लानिसो न' बियो। हा बिखुनजोआ थानो हायोबा बिहावा मानो थानो हायासै? मानसिफोरनाव सोंनि र' मोनसिगोन खोना गामिखौ गोजानथार फैबाय माथो। ओइ सेंग्रा खोनासंनाय। मायो? फबदांफारा गामिया अबेथिंजायमोन लायो? जोंफोर गामिखौ बारबानो फबदांफारा मोनो। बैलाय नुहुरनाय गामियानो फबदांफारा गामि। नंमारगौ दासो गोसोआव फैबाय। मा आयंआलाय फैफेराखैमोन ना मायोलै? आयं? दौ जाम्बालाय आंखौ आयं जायाब्रा नोङो आदा बुं आदा। मा आंखौ बोराय नुयो नामा? औ बोरायबाय थर' नोङो माथो खानायानो दाइसिबो गैला। मा होनदों नोङो सेंग्रा? खर'आव खानाय गैयाबानो बोराय जायो आरो सोरबा। आं बोराय नङा सेंग्रासो सेंग्रा। दाबोसो 2 3 हाबा खालामबावनो हागोन आं। खानायालाय मा बेलाय सेंग्राफोरनियाबो गयो आरोलै जेरै आजिखालि माथो सेंग्राफोरनियाबो खानाय मोनोलै आंलाय नुदोंलै। थेवब्लाबो बिसोरनि मोखांखौ सेंग्रा नुयोना नोंनि मोखांखौ दि बोराय राग'नाय नुयोना।
दौ जाम्बालै नोंखौसो माथो बोरायराय नुयो। नुगोनसो मायाबा नोंलाय माथो जोङो आफानिख्रुइबो डाबल बोरायसिनलै बेनिखायनो नोंखौ आयं होनना बुंबाय आरोलै बेखौनो लाजि मोनबाय आरो नोङो आयं। हाबा खालामनो हानाय बैसोआनो दंबावो आंनियाव आयं बुंनो फैयो जाम्बासो। ये माबायदि मानसिलै बेलाय बोराय मांग्रांग्रां गबदांफारा गामिखौ दिन्थिनानै होआबाबो जागौमोन आन्दायहैथोमोन बाल मानसि गावखौनो सेंग्रा सानना लायो बे बोराय मांथाया आयं बुंनायखाय लाजि मोनदो बियासो अबेनिफ्रायनो मोनफैयो साला नगथा मानसिफोरा दों सल' आङो आंनि गार्लफ्रेन्डखौ लानानै गद' रमेन्टिक बाथ्रा सानबाय दङमोन बे बोराया साला अबेनिफ्राय मोनफैखो आंनि साननायफोरखौसो भंग खालामना होबाय। गथ'आसो बायदों नाखौ आं नाङा होनदों बे आरो नाङा मादै नाङा जेबो नङा होननानै बायना होथारबायहाय। नायाबो अजन दंसाबसोयो सेरसे मानि जादों माथो मानैजोंनो दा ओमफ्राय नाखौ माजों संनो बिलाहिबो दङ थाइगिरबो दङ लाइ लाफाबो दङ लाइ लाफाजोंनो संना होनोसै खोनालै गोथाव जागोन ओमफ्राय आधा फ्राय एवनोसै। बा नाया गिदिरथार माथो माबा बिलाहिजों संदे बिमा गोथाव जागोन। सोरो नोंलाय? बिमा बिजामादै मोननायखाय बिराद गाजा जाबाय आरोना आंखौनो सिनाय हाया जाफ्लाबाय। ओइ नोङो लाजिया हो नोंलाय जोंहानावलाय मानो फैदों? गावनि हिनजावखौनो लाजिबाय होमबा दे बिमा दे नाया थाब सं बिलाहिजों ओमफ्राय न'आव थांसै जोंहा। खबरदार आंखौ बिमा होनना दा बुं मोनथिबाय थाख्ला। मानो बिदि बुंदोंलै नोङो बिमा आं दुखु मोनो मोनथिबायना आं हारसिं फाग्ला रखम जायो न'आव आंहा दिनै रावबो गैया रांखावरियाबो नोंदा जांगिलाजों खारबाय ओमफ्राय साला फापिफोरा आंनि फिसाजो आइ बांबुलिखौ लांनानै बुथारहैदों। गावगाया थांदों दे आंनि आइ बांबुलिखौ मानो बुथारनांगौ बिसोरो लोगोना आंना बेनिखायनो आं दिनै फाग्ला रखम जादोंलै। ओइ बिमा नों न'आव नों थाबाथाय आं मोजां मोनगोन खोना। आफा लाजिया नोङो हा आइखौ लांफैनो इसेबो लाजिनाय गैमारा न' दासो नांगौ जादों जों आइखौ हा रावबो गैयैखाय सिगां हनै जोंफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन दा हिनजाव गदाया खारनायखाय दा जोंफोरखौ नांगौ जाफिनबाय। जोंफोर माने नोंखौ नांलायालै आंनो नोंसा नोम्माखौसो नांगौ। ओंखामखौनो मोनजाया आङो मोनथिबायना संना जानो हागौ नाथाय आं टेनसनावनो संना जाया मालाबाल'सो संना जायो आं हारसिंखाय फाग्ला रखम मोनो। ओमफ्राय नों मा सानदों नोङो आंखौ बेफोरबायदि लांफैबानो आं नोंजों थांगोन? मानो थाङा आंजों आंनि साख्रिया गैलियाखाय नोङो आंखौ जाहोनो हाया सानदों नामा हाजिरा खामला मावनानैबाबो जागोन आं नोंखौ आरो जोंहालाय माथो गयनि बागान फाथैनि बागान दंखायो जेबो सिन्था गैयालै बिमा आं नोंखौ जाहोनो हागोनथ'। दादै नोङो लांफैनो लाजिया मादैखौ? हा मोस्रोमबो दंफैयो माथो ओइ आइ मोस्रोम नोंसा नोम्मादैखौ आंजों एंगार हरफालै आं बेसेबा हारसिं नोंसोरलाय माथो मोनथिखागौआनो। नोंखौ हारसिङानो समायो दे दादै। औ जोंफोरखौ जेरै होखारहरदोंमोन मोनदोंना थाब नांजादोंना दासो सानसे समाव हिनजाव गदाय मोननायखाय जोबोद दादागिरिमोन माथो जोंफोरखौ बावलांजोबदोंमोन जोंफोरखौ आलाय आथानि खालामनानै होखारहरदोंमोन माथो दा मोनदोंना दासो मोनदोंना हो ओमफ्राय नोङो जों आइखौ लांफैनो लाजिया हो आइया थाङा आइखौ हेंगार हरा नोंजों हगार हरबाथाय बै खेबसे नोङो आइखौ लांनो फैनायावनो हगार हरगौमोन आं। हगार हरमाराथ' ओइ बिमा नोङो आंजों थांमाराथ'। थाङा थां बेनिफ्राय दानो ओंखारलां थाङा होनदों आं नोंजों। दे बिमा दे जागोन दे नोङो थांनाङा आंजों आंनो नोंसोरजों थाफागोन दे। आयु लाजियाबो खोना नयसो नोंखौ लाखिगोनबा। माखौ लाजिनांगौ बिमा नों जुदि जावायसोलानि न'आव थानो हादोंबा आं मानो हाया नोंखौ जुदि जावायसोआ जाहोनो हादोंबा आंखौ मानो जाहोनो हाया। अबाव जावायसोआ अबाव जावायसो नोमफा खर'सो होनना बुं नोङो आं बेनिफ्राय दानो थां नङाबा। ओइ बिमा मानो बुजियालै आं न'आव हारसिं थानो हाया आं फाग्ला रखम मोनो आंखौबो एसे बुजिना सिगांनि बाथ्राफोरखौ लानानै नोङो आंखौ बेफोरबायदि रागा जोंबाय थायो आरो सोरबा।
जालांबाय आरो आं जुदि बावगारलांजोबनो हादोंबा नोंसोर मानो बावगारलांजोबनो हायाखै बाथ्राफोरखौ बुंनायासो सहस मोनदों नोङो जोंफोरखौ आलाय सिलाय खालामदोंमोन नाथाय नोंथ' आलाय सिलाय खालामजायाखैना नोङो जोंफोरखौ जेरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन जोंफोर मालाबाबो बावनो हाया थैबाबो बावलांनो हाया ओइ बिमा प्लिज अननानै बावलांदो ना ओइ थांदों ना थाङाखै नोङो हा थांदो होनदा बेनिफ्राय नङाबा आंजों मोजां जानाय नङा दै थाङा होनदोंना बिमा नों जुदि आंजों थांफायाबा आं थाङा आं नोंसोरजोंनो ज' थाफागोन हेपि फेमिलि आयु लाजिथाराबो आयु लखरा बेफोरखौ मा खालामनो नायदों नोङो हा बिमा सिखाखौ लां आं गिनाय मोनोलै नै गोलैयै हो अख्राना थांनो नागिराखै जोंफोरजों ज' हेपि फेमिलि थानो नागिरग्रा लाजाबो खोना थांगोना थाङा ना नोंखौ होख्लायनांगौ आयु हाबाब थांगोन बिमा थांगोन आं रावजोंबो थाया आंनो रावखौबो नाङा थांसै साला जोंफोरखौलाय बुस्थु रखमसो मोना लादों नामा बिलाय नाङा होननानै गारनाय ओमफ्राय नांगौ जाफिननायखाय लांफिननाय फालथु मोननाङा आमदों साला मादै बेफोरबायदि सिखा दिन्थिनानै नोङो मोजांखौनो खालामदों आयै बिदिनो खालामनायबानिफ्राय खेबसे बुंबाबो बुजि मोनालै बेलाय लाजि गैया खेबसेबो बिदिनो लांनो फैदोंमोन आइखौ लाजि गैया बा मालाय नाखौ बिलाहिजों संनांगौनो इस हिनजाव गदाया खारजानायखाय दासो नांगौ जादों हो थैनों दानिया साला बे मादै उन्दैखौबो नोंसा जांगिला आमायासो लांनो मोनदों होनबा हाय लासिंसिंनो बिसोरसो माला गोसोथोखोमानानै माला खारलांखो ओमफ्राय दा जेलावबो जोबजाबायबा